खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। बोथोरनि दुंखावनायनि थाखाय फरायसालिनि थाखो खथानि समखौ आवगायदों। जारिमिनारि महामुनि थानसालियाव बोसोरारि फोरबो फालिदों। आसामनि बारग' चिफ सेक्रेटारि डक्टर हरेन्द्र नाथ दासआ रुंसारि जाबाय। साननैनि हाबाफारिजों गुवाहाटीआव एबसुनि बर' राव फोरोंथाय मावबादा। महर्षि बाल्मीकि संस्कृत विश्वविद्यालयनि वीसी प्रोफेसर रमेश भारदासखौ एबसुआ लोगो हमहैदों। खानापारायाव गोबां बिबांनि हेर'इनजों लोगोसे सासे हमजादों। मिजोरामाव 8.4 कौटि रांनि ड्राग्स जब्द खालामदों। गान्दानि मैहुर खालामग्रा सासे सुबुङा पुलिसनि आखायाव। गोबां गोख्रैथिजों सालायनाय बाइकआ सौग्रावनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बे समाव बोथोरनि दुंखावनाया बांनायनि सायाव बांगासिनो। बेखौ नोजोर होनानै आसामनि सोलोंथाइ बिफाना फरायसालिनि थाखो खथा जागायनायनि समखौ आवगायनानै होदों। बेबायदिनो बिटिसि खुंथायाबो फरायसालिनि थाखो खथाखौ थिखानाय समनि सिगांनो जागायनो बिथोन होदों। बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टरा दिनै इस्यु खालामनाय नटिफिकेशननि गेजेरजों बिटिआरनि बेन्दोंआव थानाय गासैबो सोरखारि, बेसरकारि आरो प्रभिन्सियेलाइज गुदि, गेजेर आरो गोजौसिन गेजेरारि फरायसालि एबा एचएस फरायसालिफोराव फुंनि 7:30 रिंगानिफ्रायनो थाखो खथा जागायनो बिथोन होदों। 27 मे 2024 अक्ट'निफ्राय गोहोम गोग्लैगोन बे बिथोना। मख'नो गोनांदि बिटिसिनि सोलोंथाइ बिफाना बिथोन होनाय बायदियै 27 मे अक्ट'निफ्राय गुदि फरायसालिनि थाखो खथाया फुंनि 7:30 रिंगानिफ्राय 11 रिंगासिम जागोन। गेजेर फरायसालिनि थाखो खथाया फुंनि 7:30 रिंगानिफ्राय 11:30 रिंगासिम। बेबायदिनो गोजौ आरो गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि थाखो खथाया फुंनि 7:30 रिंगानिफ्राय 12 रिंगासिम जागोन। आथिखालनि बोथोरनि दुंखावनाय आरो जोबोद गरमनिफ्राय फरायसाफोरखौ रैखा मोनहोनो आरो मोनसे मोजां आबहावायाव सोलोंथाइ लानो हानायखौ थि खालामनानै बे थांखिखौ लादों। उदालगुरि जिल्लानि माजबादआव थानाय 500 बोसोर गोजाम जारिमिनारि महामुनि थानसालियाव हरिनामनि सोदोबजों गोमसारदों। शुक्रबारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंजानाय बोसोरारि फोरबोआ जोबलांबाय। मख'नो गोनांदि शुक्रबारखालि फुंनिफ्रायनो उदालगुरि जिल्लानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय नाम हानजा आरो सिबियारिफोरजों बुंफबदों महामुनि थानसालिया। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आबो थांनानै गावनि सिबिनाय हैदों आरो महामुनिनि फारसे सिबिनाय आरो धोरोमारि आबहावाया समाजखौ फोथांना लाखिनायनि गेजेरजों बिदा फंबायनि आबहावा सोरजिदों होननानै बुंथियो। बे हाबाफारियाव एमपि दिलीप सयखियाबो बाहागो लायो आरो आसामनि जारिमिनारि पीठस्थानजों समान माजबादनि जारिमिनारि महामुनि देवालया एबा थानसालिया दावबायारि थावनियाव जायगा दं होननानै बुङो। मख'नो गोनांदि सानै राजखान्थिगिरिया जारिमिनारि महामुनि थानसालियाव बोसोरारि फोरबो फालिनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन आरो महामुनि थानसालियाव बोर लादोंमोन। आसाम सोरखारनि बारग' चिफ सेक्रेटारि डक्टर हरेन्द्र नाथ दासआ आरो गैलिया। बारग' चिफ सेक्रेटारि डक्टर हरेन्द्र नाथ दासआ 87 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। शुक्रबारखालि मोनाबिलि 8:22 रिंगायाव गुवाहाटी नोगोरमानि गीतानगराव थानाय गावनि आंगो न'आवनो डक्टर हरेन्द्र नाथ दासआ जोबथा हां लादों। मख'नो गोनांदि हरेन्द्र नाथ दासनि जोनोमा 1937 मायथाइनि 1 मार्चखालि गुवाहाटी नोगोरमानिनो पानबाजाराव जादोंमोन। डक्टर दासआ 1961 मायथाइयाव साख्रियाव हाबदोंमोन आरो मिरु राङारि बिफानाव डाइरेक्टर एबा दिथागिरि महरै हाबा मावदोंमोन। बेनि उनाव बिथाङा 1990 मायथाइनिफ्राय इं 1995 मायथाइसिम आसाम सोरखारनि चिफ सेक्रेटारि बिबान रुजुनदोंमोन। डक्टर हरेन्द्र नाथ दासआ आसाम सोरखारनि माखासे गोनां बिबान रुजुननानै गावनि सिबिथायखौ होलांदोंमोन। रिपर्ट बायदिब्ला रुंसारि जानाय समाव दासआ गावनि बिसि, सासे फिसाज्ला आरो सासे फिसाजोखौ नागारलांदों।
गावनि बिमा राव एबा बर' राव रोङै सुबुंफोरखौ बर' राव फोरोंनो बिजाब राननायजों लोगोसेनो फोरोंगिरिफोरखौ फोरोंथायनि हाबाफारि लादों एबसुआ। दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दाफुंनाय आरो बर' रावखौ बुहुमाव गोसारहोनाय थांखिजों बर' रावनि फारसे गोख्रों खामानि मावबोदों। थिग बेबायदिनो आसामनि खना खनला थानाय बर' सुबुङा गावनि बिमा रावखौ मोजाङै रायलायनो आरो लिरनो हायै सुबुंफोरखौ बर' रावजों लिरनो आरो फरायहोनो आसामनि दाब दाब जिल्लानि माखासे जायगाफोराव बर' राव फोरोंथाय मिरु गायसनदों। बे फोरोंथाय मिरुफोरनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा फोरोंगिरि थिसननायनि बिलाइखौ राननानै होखांबाय। थिसनथाय बिलाइ रानखांनायनि उनाव दिनै गुवाहाटी नोगोरमानि समाज थुनलाइ हारिमुआरि मावथांखिसालि बाथौफुरि गरसुकआव बर' राव फोरोंगिरि बिथांमोननो बिजाब राननानै होनायजों लोगोसेनो फोरोंथाय मावबादानि हाबाफारि लादों। बर' राव फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय मावबादायाव फुंखा सुबुं महरै गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि प्रफेसर डक्टर अनिल बर', पान्डु कलेजनि आखान्थि बिबुंगोरा प्रणब ज्योति नार्जारी, तामुलपुर हायार सेकेन्डारिनि फोरोंगिरि डक्टर रुपाली स्वर्गियारी, दानिन गुवाहाटी कलेजनि गोरायुं डक्टर सानसुमा खुंगुर बर' आरो डक्टर अलेन्द्र ब्रह्म बिथांमोना बे साननैनि फोरोंथाय मावबादायाव बाहागो लागोन आरो फोरोंगिरिफोरखौ फोरोंथाय होगोन। गाहायै आसामनि चराइदेव, हजाइ, डिब्रुगड़, सनितपुर, गोलाघाट, खोला कामरुप, नगाव, लखिमपुर, गुवाहाटी आरो बिश्वनाथ बे मोन 10 जिल्लायाव गासै मोन 16 बर' राव फोरोंथाय मिरु गायसनदों आरो सा 30 बिजाथिफोरनो फोरोंगिरि थिसनथाय होदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ दिनै गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि गायसनगिरि आरो आथिखाल महर्षि वाल्मीकि संस्कृत विश्वविद्यालय हारियानानि भिसि प्रफेसर रमेश भारदासजों दिल्लीनि राजघाटआव थानाय बर' बिजिरसं मिरुआव लोगो हमनानै सोलोंथाइनि गोबां बिथिङाव सावरायलायदों। बर' राव आरो थुनलाइखौ बुहुमाव गोसारहोनायनि सिङारि आदबफोर आरो आगुआवनो थांखि लाखानाय बायदियै दिहुननो गोनां बर', हिन्दी, इंराजिनि 3 रावारि जार्नेल एबा मेगाजिनखौ थाबैनो दिहुननाय आरो गुबुन गुबुन बिथिंनि सायावबो गुवारै सावरायलायनाय जायो होननानै शिलंआव फोरमायदों। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ लोगोसेनो आथिखालाव प्रफेसर रमेश भारदासनि लोमजानाय देहानि सायावबो खौरां लाहैयो होननानै फोरमायथियो। गुवाहाटी नोगोरमानि खानापारा कामाख्या गेटआव पुलिसआ गोबां बिबांनि हेर'इन ड्राग्सजों लोगोसे सासे ड्राग्स पेडलारखौ हमनो हादों। शुक्रबारनि मोनायाव बशिष्ठ थानानि पुलिसआ निश कुमार सिन्हा मुंनि सासे ड्राग्स पेडलारखौ हमनानै बेनिफ्राय 22 ग्राम हेर'इन आरो नोगोद 2240 रां जब्द खालामनो हादों। पुलिसआ केसखौ रेजिस्टार खालामनानै दायनिगिरिखौ जोबथेसालियाव दैथायहरबाय होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि आथिखालाव गुवाहाटी नोगोरमायाव ड्राग्सनि फालांगिया जोबोरैनो सोलिगासिनो दङ। आसाम राइफल्स आरो मिजोराम पुलिसआ जयै लोगो नांनानै अपारेशन खालामनायनि गेजेरजों शुक्रबारखालि मिजोरामनि साम्फाइ जिल्लायाव गासै 8.43 कौटि रांनि हेर'इनखौ जब्द खालामनो हादों। स्रोत सुलुंनि गेजेरजों रेड खालामग्रा हानजाया लाखिनानै दोननाय गंसे गारिखौ सिग्रोमनायाव 1.205 केजि हेर'इनजों बुंनाय फिसा फिसा गासै 100 साबोननि बाक्सुफोरखौ जब्द खालामनो हानाय जादों। बेफोर आयेन बेरेखा हेर'इनफोरखौ आसाम राइफल्स आरो मिजोराम पुलिसआ साम्फाइ जिल्लानिफ्राय म्यानमार जानानै मिजोराम फारसे बारहोनो नाजादोंमोन अब्लानो बेफोर हेर'इनफोरखौ जब्द खालामनो हादोंमोन। आसाम राइफल्सआ जब्द खालामनो हानाय हेर'इनखौ हाथाइनि बेसेनाव 8.435 कौटिसो रांनि जागोन होननानै आन्दाज खालामदों। अदेबानि बे जाथायजों सोमोन्दो थानाय दायनिगिरिफोरखौ ग्रेप्तार खालामनो हानाय जायाखै, जायनि थाखाय दायनिगिरिफोरखौ हमनो थाखाय संदानगासिनो दं होननानै पुलिसआ फोरमायदों। जब्द खालामनानै मोननाय हेर'इनखौ साम्फाइ जिल्ला पुलिस थानायाव गथायनानै हरनाय जायो होननानै शिलंआव फोरमायदों। दरं पुलिसजों लोगोसे हाग्रा बिफाना जयै लोगो नांनानै अपारेशन खालामनायनि गेजेरजों शुक्रबार मोनानि समाव अरां हायुङारि पार्क आरो टाइगार रिजार्भनि सिङाव गान्दानि मैहुर खालामग्रा सासे सुरां सिखारिखौ ग्रेप्तार खालामनो हादों। ग्रेप्तार खालामनो हानाय सुबुंखौ हायुङारि पार्कजोंनो नांजाबनाय भाबापुर गामिनि थागिबि हुसेन आली 35 बोसोर होननानै सिनायथि होदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला शुक्रबार मोनानि समाव हायुङारि पार्कआव हाबनानै गावनि गंसे 303 राइफलजों गान्दा मैहुर खालामनो सोलो लादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों।
बेबायदि आयेननि बेरेखा हाबायाव सोमोन्दो थानायनि दायाव बिनि सायाव एजाहार जाबसिननानै होनायजों लोगोसेनो दासान्दि माखासे गुबुन गुबुन सुदां सिखारिफोरनि हान्जाखौ हमनो थाखाय सन्दाननो नाजागासिनो होननानै मिथिनो मोन्दों। गलाघाट जिल्लानि खुमथाय ओनसोलाव थांनाय शुक्रबार मोनानि समाव गोख्रैथियै सालायनाय गंसे बाइकआ लामा सेरनि गिदिर बिफांआव हरखाबै सौग्रावनायनि जाहोनाव बाइक सालायग्रा सुबुङा जायगायावनो दुखुनांथावै जिउ खहा जायो। बे दुखुनांथाव लामा जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुंखौ बखाघाटनि अरुप देउरि होनानै सिनायथि होनाय जादों। दुखुनांथाव जाथायनि गोब्राब थासारिखौ जायगानि सुबुंफ्रा फाहामथायनि थाखाय 108 एम्बुलेन्सखौ जगाजग खालामदोंमोन। देहा फाहामसालियाव लांनो थाखाय 108 एम्बुलेन्सखौ खौरां हरदोंमोनब्लाबो जाथायसालिसिम फैनायाव गोबाव सम नांनाय आरो फाहामथाय होनो थाखाय जेंनायाव गोग्लैनायनि थाखाय ओनसोलनि सुबुंफोरा अजद होदों। जाहोनाव जाथायसालियाव एम्बुलेन्स गारिया थाबैनो सौफैनायमोनब्ला जाब्रबथाय जानाय अरुप देउरिखौ बासायनो हागौमोन होननानै जायगानि सुबुंफ्रा दाबि दैखांनायखौ नुनो मोन्दों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।